랩 팬이나 다기 파시 말이 너 말이나 콜로니 새끼 좀 있잖아 랩 팬이나 다기 이 프라모토는 거 비니 프로텍스 좀 कैसा रैली खाली हो और रैली उनका जे रैप खेले बरोना दाइती शास्ति मारी ना ते बरोना फांसी दिजाने बांगे 좀 अमरपुर डिवीजन 거 이 프라모토는 거 रैली नो 좀 ताबो जत्त TWF YDF ते 이 프라모타 응고 좀 जत्तनो और जागावा बिकुप मिसित खायो आबनि बांगे जारा त्रिपुराजनी जारा प्रशासन चालौनो दाइती नो नाइकोले ओ जे गैंग रेप खाने नो दाइती नो फांसी दिनांतो आबनोति जों कैसा खादुमा पांडा फुनुगो ओ खादुमा पांडावो जे बांदा कुना जतनो आबनोति मुक्ति क्लाइजा आबनि बागो ओ हास्तिनि हापांनि जे चिनिति प्रासर दिने पर दिन रेप मान खाइजागो तिनिसु जराथि थागिया ओ प्रशासन आबनो दायित्व नाय एनबागिनो ए कारनेनो अम्बा हाइके दिने पर दिन अम्बा हाइके रेप खाइजागो गोबांमा रेप खाइजा खांके सुदुसिनि तिप्रासा रेप खाइजा खांके तिप्रासा आबनि बागो ओ तिप्रासा बांगिबा भारत बर्षनि संविधानो खबजागेदे ओ त्रिपुरा रायजोआव रासमेलावो दिनै बखौ रेप खाइजाग मानि बांग्रिजों रेलि खाया नांखा उ बर'गनो फासिरावनि नांनाय बेलायनो आमथाइके जों रेलि खाइमेनेबो जे बर' फासिरया साकजों बे मा खाइलायनाय हाइता खाइमो बाय पाया जे बर' फासिरया साकजों सलै दङ नांनाय साख्रे बर'नो सास्तिरया साक जों रां मा गाहामना लाया जों बर'नो सास्तिरया साक जों अमु गाहामबो थुलाया आंनि गरनो बायदि थाखै ओंके गम एरिया ताब रेलि खाइलाय दं अमके तियारि माइरां तियारि माइरां जे जास्टिक माया साय जे बर'नो फासिरया साक जों उ आन्दोलन चलै दंनाय उ आन्दोलन खाइ दंनाय जों उ बर'नो फासिरया साक जों अम हाइके चलैबो दंनाय जों जे जिन त्रिपुरा सारक थासांबासिदि अम ताहाय बर'नो सास्ति रावनि बाङै जों तियारबो मा दंनाय हा ते अम ताहाय बर'नो जों रया साकिन त्रिपुरा सारक नस्त दंनाय हा काक्लाइनि सि अर बिशरंगन्दर काइसा यां अमरपुर मापारासि नकराय पाराव काइसा जोंनि त्रिपुरा सामा हाके रेप खाइजा दंहा बन जों सासन खाइलायनाय जों बोरै थों सलां थों कराक खेमा बासालायनि हा हाया सादासिनि जों अमनो आन्दोलन खाइलायनाय जे बर'नो फासिरया साक जों औ आन्दोलन चलेनाय उ ता काइसाया बर'नि जे रया साक्षी उ ता जों हाय लुकातै मुंबाय पाइलाया ख जे बर'नो रया साक्षी जों मा चलेलायनि उ आन्दोलन उ लुकुरनो कसार मुजुगु जतनो ना थासाखे जोंनि सबानो जत थासाखे अमर रवानि बाङै लगे रवानि बाङै जत थुसाखे जे बर'नो फासिरया सामथायनो चलै दङनि नांनाय बहायनो आं लुकुनि थानि कय मुसु